खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मा। खन्थाइखौ लिरदों बाम्बुला बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मा होनो मा मानो, जुलि आब'नि गोथार जोनोम सानाव जेबो गैया आंहा आरोबाव। आंनि गोरबो बिखायाव जुलि आब'नि गोथार जोनोम सानाव बावहरनो अननाय सिबिनायनि अनगायै जेबो गैया आंहा आरोबाव। मा खालामनो मा मानो, आंनि गोरबो बिखायाव गोरलै सोंथि। मा होननानै अनसायबावनो, मा होननानै थुलुंगा होबावनो। जुलि आब', गोथार जोनोम सानाव अननाय सिबिनायनि अनगायै जेबो गैया आंहा आरोबाव। अनसायबावनो सानब्लाबो सानस'हाया, बुंब्ला बुंस'हाया। जुलि आब'नि गोथार जोनोम सानाव, रंजा खुसिनि गोजोन सानाव अननाय सिबिनायनि अनगायै जेबो गैया आंहा आरोबाव। मान बान्था महरै बावहरनो जेबो गैया आंहा आरोबाव आखायाव। जुलि आब'नि गोथार जोनोम सानाव अननाय सिबिनायनि अनगायै मा होनो मा मानो, आंनि गोरबो बिखायाव गोरलै सोंथि सोमजिखांदों उसाव बादाव महरै। आंनि गोरबो बिखायाव मान सनमान बावनायनि अनगायै जेबो गैया आंहा आरोबाव राहा। जोनोम मोनबाय जेब्ला सुबुं माहारि महरै बै जोनोमफुरिनि जायगाया बेसेदि समायना बेसेदि रमायना। बे मिथिंगाफुरियाव जोनोम मोनबाय सुबुं माहारि महरै, जोनोम सान महरै फालिदों खुंदों। सुबुंफोरनि जोनोम सान महरै फालिदों खुंदों, सोलोंथाइ लादों गोथार जोनोम सान महरै। एसेनोसै, गोजोन्थों।